दानिया हाबनाया बिफा मा खालायदों नोङो हा मा खालायमारदों नोङो हा खोन्थानाय मा खालायगोनखाय आंलाय मा खालायगोन होनबालाय नोङो सायाव गाखोलायना खिरखिजों मा नायबाय थादोंमोन ओइनो नायाखै मानो ओइनै गाज्रिखौसो सानलायबायहाय मोजांसो खालायनो नागिरबाय माबा गाज्रिखौसो सिगां सानबायहाय बेमा जासोदो न'आव नुवाखै नामा बै बेमा सोंथेनायखाय साफासो खालायदोंमोन आङो गावसोरहा साफाखौनो खालाया आं खालायबाबो दाय नाङोहाय नोंगोखौ बुंदोना नोंनिखौ बुंदोलै नोङो ओइलाय नै नायाखै मानो नै नायना ला नै बेमाया नुद' बोरै सोंथेना थादो नोंमारगौबोलै थै आं आरो बेखौनो मा सानदोंमोन नुबाय दानिया नुबाय दे नुबाय थै जालालै नोंसोरजों गावनि हौवाखौनो सानफ्रामबो सनथेकल' खालायखायो थै बिबारिया दुगैनायखौ मिथिदोंना मिथियाखै बेलाय मिथियाखै खोना दे बियो थाल लाफ्लाङाखै खोना ना बियो बिबारनि दुगैनायखौ नायनो थाखायसो खिरखियाव गाखोनाय मोनबा जेबो फोथायनो हायालै बे सासे हौवाखौ बे सानि खिरखिखौ आङो गाबोन सिंनिफ्राय थाला मारिनांगोन र' गथ'फोरा खिरखिखौ मारिनो थाखाय थालबो लाफ्लाङा आंनो मारिनांगोन र' गाबोनो शाला बे सासे हिनजावखौ बुथारनोसो लुबैबाय आङो शाला सानफ्रोमबो आंखौसो असान्ति होबाय थायो आंनि मावनांगौ खामानिखौसो सानफ्रोमबो भंग खालायना होयो है जालालै टाक्ला माहाजोन मा जाबावगोन दा आयौ आंनि बिबारि सनाया मा एसे मोजाङै दुगैबाय थादोंमोन मा एसे हट नुखादोंमोन एफा मोजाङै नायबाय थादोंमोन आङो आरो दसे बावबानो अननो मोनसिगौमोन आङो आयौ नाथाय बै सैमा हिनजावा साल्ला गासैबो प्लेनिंखौनो भंग खालायना होजोब्बायलै आरो बै फिसाजो सासेयाबो भंग खालायना होदों साला आंखौ बै बिमा फिसा सानैखौ मायबा मोनसे खालायनांगोन होनबासो जासिगोन नङाबा जानाय नंलालै टाक्ला माहाजोन जेबो जानाय नंला बेनिफ्राय आब'आलाय बेसेयाव फरायोमोन आङो 9सिम फरायदोंमोन बिनानाव नोंलाय माथो क्लासाव फरायबाय दङ बिनानाव आङो 6आव फरायबाय दङ आब' बा 6 मोनबायानो दे मोजाङानो दे मोजाङै फराय दे बिनानाव बे संसाराव फरायनाया जोबोर गोनांथि बिनानाव फरायनाया गैयाबा जेबोआनो गैया रखम जागोन दे आब' मोजाङै फरायगोन आङो बा मा रायज्लायबाय थादोंलै सानैबो ओरैनो मायबा मायबि दादै औ नंगौ नामा सना माय सना माबा सना बायनो थांनो नागिरदों नोंसा मादैया बेखौनो बुंदों आङो बेखौनो नंगौ नामा दादै ओं आंबो नोंसोरजों एसे जिरायफानि दे दे जिराय दादै आफाले आइया अबाव सना बायनो थांनो नागिरदों मिथिया सोङाखै ओइ आइ फिसा थांनाय आंनि थाखाय दै गिलासे लाबोनाय माथो खौरां जारौ मोजां दादै मोजां जोंहानियाव थानानैलाय बोरैथ' मोनदों जारौ मोजाङानो मोनदों दादै ए नंगौ नामा जारौ दादै आंखौ दांनाङा आयौ सनाया लाजिबायलै आयौ सनाखौ खेबसे दांनो मोनबाय दे आयौ मा एसेबां मोदोमखादों आयौ गलाब बिबाराबो हाबावा मा एसे मोदोमखादों बिबारि सना आं नोंखौ सानसेबाबो आंनि खालायना लाथारगोन आइ लाभ इउ बिबारि सना आंनि गोरबोनि सना आंनिया मानो जेरावबो सुखु गैया जेरावबो मानो असान्तिल' आं दादैखौ बिदि सानथारामोन दादैखौ आङो गावनि बिफा रखमसो सानना लायोमोन नाथाय बियो आंखौ
गावनि दादाया गाज्रि नोजोराव नायो आं मालाबाबो सानामोन आब' आयु नोङो बेयावसो दंफैयो आब' ओं आगै मा जादों नोंहा आब' नोङो मा गाबदों नामा गाबाखै अबावथो गाबनाय नुदों नों आंखौ गाबाखै आं गाबदों नोङो आब' आं मिथिगौ मेगना गोजा गोजा बुलब बुलब जादों नोंनिया मानो गाबदों नोङो आब' खिन्थानाय आंनो बिदिनो आगै आगोलनि बाथ्राफोरखौ गोसोखांनानै मानोबा दुखु मोनदों आङो दिनै गोसोथ' खांखागोनानो नोंनि जायगायाव थाबा आंबो बिदिनो गोसोखांबाय थागौमोन नानिमोन फै ओंखाम खुरबाय आङो जाफैदो आयै थांगासिनो माखारै फैदो नङाबा ओंखाम ओंख्रिफोरा गुसु जालांजोबगोन दे थांगोन दे थांगासिनो नै थुदो आब' थु ओंखामखौ जाहैग्रोनि गोथाव जादोंना ओंख्रिफोरा ओं मादै गोथावथार जादों दे जा दे फिसाफोर जा नोंसानि दादाया अबाव थांखोबा ओंखामखौ खुरनो होनानै दा गैला मानसियानो अबाव थांखोबा बिफा ओंखाम खुरबायमोनलै अबाव थांखो नोङो मानसिया बिमारिया फैसिगोनसो खोनादा जोंफोरजों ओंखाम जानो मानसिखौनो माबा नायनो बासोबाय आङो बालनि आब' मा ओंखाम जानो गारै मा सानबाय थाखो आगै उदै बुंबाय आंखौ जानो हाला बायसि मोनबाय आङो आयौ मानो नों दसन ओंखामखौनो दासो जाथारदों आयौ फिसा मा जाखो नोंहा ना गोथाव मोनाखै आंनि संनायखौ ओरैनोबा जायो दसन नों फिसा दिनैलाय मा जाखो माय फिसामोन ओंखाम जाबाय नोंसोरो दासो नोंहा दहायनिफ्रायनो ओंखामखौ खुरनानै नोंखौ नेबाय थादों नोङो मानसिया अबाव खाना थाहैनायमोन एसे बिजिमोन दे आङो अबावथो आंनि ओंखामा आं खिन्थु बिबारिनि खाथियावसो जागोन दे गाबोन जानो हागोन दे बिबारिनि खाथियाव दिनै एसे गोजानाव जाबाबो जेबो नङा दे बिबारिया आंनि खाथियाव फैलायबाय बिबारि जारौ ओंख्रिफोरा गोथाव जादोंना जायाखैलै जादों दे जादों आबौ मानो हरखाबै थांखो नोंलाय आयु सनानि आथिङा मा एसेबां नरम गुरैथार आयु जि मोजांखा दांनो साला लैखोनसारा हुवाया आगोलनि गाज्रि आखलफोरखौनो दाहालागै गारनो हायाखै आंलाय सानदोंमोन आगोलनिख्रुइ एसेसो मोजां जाबाय खोना होननानै नाथाय नोङा दाहालागै बिदिनो दङ मानसियानो सोलायनोनो हायाखै बिबारि फिसा मा जाखो नोंनिया मा जाखो नोंनिया फिसा मा जाखो बुंनाय फिसा बुंनाय मादै जेबो जायाखैबालाय मानो थगाबदों फिसा मादै जेबो जायाखैलै ओरैनोसै माबा आगोलनि बाथ्राफोरखौ गोसोखांनानै एसे मा जामारखौ गथ'नियालाय बिदिथ' सानसेबो गाबफेरामोनलै गथ'आ दसेनो सानफ्रोमबो रंजानासो थायोमोन नाथाय दिनै हरखाबै मानो गाबखो बेलाय ना आंनि पाप्पि हुयासो बिबारि फिसाखौ बेरायनोबो लांथाराखै र' बरावबो लांनांगोन र' आङो जागोन दे मादै थांगोन दे मालाबाफोर आंबो थांफागोन दे खिन्थु नोंसोरजों जागोन दे नोंखौथ' लांथारनांगोन ना लाङाबा दसन जानायानो नङा सोरनिथ' फन फैनायखौलै हेलौ ओइ आब' आङो बुंदों नोङो थाबैनो फैनाय मायो मा जाखो जोंहानि आइया हरखाबैनो मायबा जाबाय एकदमबारे इमारजेन्सिथार नों थाबैनो फैनाय नों मानसिया फैग्रोनाय दे फंबाय थांगासिनो आङो आइ मा जाखो नोंसा आबैया हरखाबैनो मायबा जाबायनो एकदमबारे इमारजेन्सिथारनो आंखौ थांनो होदों एकदमबारे थाबैनो लिंथारदों आंखौ आङो माखारै थांना फैनि र' आङो थांना फैनि दे माखारै नोंसोरहा थाथ' दे होमबालाय आरो मोनसे बाथ्रा आं खिजानि दिनै फैनो हायाबो जानो हागौ दे फिसाफोर नोंसोर मोजाङै था दे जागोन दे मादै दे होमबा थाथ' माथो जालायखोलै हरखाबैनो दाख्लैल'सो मोजाङै दङमोन आबैया दिनै सानसानो सानस्लै
दिनै बिबारिखौ अनथारगोन आङो दिनै बिबारिखौ अनथारनो मोनगोन आङो दिनै बिबारि आरो आंनि गेजेराव रावबो फैनो हाखानाय नङा फैगोन बोरै मानसियानो गैयाबा फिसाजोआथ' बे जेबो नङा ओरैनो थगायना दोननो हागोन आं बेखौ आयु बिबारि नोंखौ अननो मोनसिगोन आङो दिनै मादैया दिनै फैनो हामारासै माथो खालायबावनो उन्दुनोसैलै आङो नोंसोर मादैया मालाय फरायगासिनो आयु आंनि सुनाया उन्दुदों दिनै बिबारिखौ अननायाव आंखौ दिनै रावबो डिस्टार्ब होनो फिसाजोआबो फरायबाय थादों आरो बेनि सायाव थाला मारिना फैबाय आङो उन्दुबाय सना ओं उन्दुबायमोन मामोन दादै आंबो उन्दुनो दे नोंजों मा ओं सना नाङा नों मानो फैदो बेयाव थां औ आंनि सना एंगारनो फैयाखै आं नोंखौ सना दिनै रावबो बासायनो फैया नोंखौ मोस्रोमखौबो थाला मारिबोना फैखाबाय आङो